बे सैमानि फिसाफ्रा आंनि न'खरखौ लेथें फेथें दंस' खालामनो सानदों नङा होमबा आं माब्लाबाबो जानो होआ बेखौ नै थांगौ फान्थाया है मा आखिनि मेगन मावलांबाय थाखोब्रा खायदायानो जुदाथारलै बोरायलायलांबाथाय साबादा साला दाबो सोलायाखै बेबहारा गावनानै जुदि गाज्रिब्ला गावनो खस्थ' मोनगोन मिथिबाय नंगौ साला नोंथांखौ दिनै नङा गाबोन नङा बियो माबा मोनसे जाखाथारगोन लोगोफोर मोनाबिलि समाव बाराय भिडिअ मोनसे लानानै फैलायबाय आङो बे भिडिअ रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन बुजिनो फैदों नोङो ओमफ्राय मिनुगुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया बाजिमोननाव माजों फैया हम माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबा नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा ए हो नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए आं गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय आबुआ मोनबाय खाथ्रा दं मोजाङै हम खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव खोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो थिग जायो थिगानो आराम नुयो होनदां नुयोबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे बे सैमानि फिसाफ्रा आंनि न'खरखौ लेथें फेथें दंस' खालामनो सानदों नङा होमबा आं माब्लाबाबो जानो होआ बेखौ नै थांगौ फान्थाया है मा आखिनि मेगन मावलांबाय थाखोब्रा एक्टर जानो गोसोब्ला टिकादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गुवाहाटीयाव थाहैगोन सिनेमा शुटिं लालायगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय